हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनायाव हरनाय थाबाय दिनै आङो बेरायनो थांनो नागिरदों आरोना लोगोफोरजोंनो बहुत गोबाव जाबायमोन आङो माने न'आव गैयामोन न'आव दिनै फैदों ओमफ्राय बेरायनो थांसै लोगोफोरजों ओमफ्राय लोगोफोर सानै दङ आंहा बिसोरखौ पिकआप खालामहैनोसै ओमफ्राय जोङो बिदिनो गोजानाव थाङा खाथियावनो बेरायहैगोन ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ लोगोफोरखौ पिकआप खालामनायनि उनाव जोङो जाग्रा मोननैसो लानानै थांबाय आरोना माने बेयाव जिरायनानै ओरैनो दसे सम टाइम स्पेन्ड खालामनायनिसो बाथ्रा नालाय जों ओरैनो जायगा नायनो थाङाखै मानसिफोरा नै जाबा जानानै माने एसां लेथ्रा खालामना गालाङोबा साफा खालामनानै गालांनांगो आंथ' जानो बायगोन जों खरिया दिहुन जों थाबबाय थाबायसो जानांगौ एसां समायना मानसिफोरा मेगन मोखां खोबथेबाय थायो जोङो जा गोबावनि उनाव लोगो मोन्दोंमोन नालाय ओरैबायदि रायज्लायबाय सुखु दुखुनि बाथ्रा बिदिनो सिगांनि खोथाफोरखौ गोसोखांनानै मिनिबाय आरोना रायज्लायनानै ओमफ्राय बिदिनो सम सम लोगोफोरजों लोगो मोनोबा दुखुफोरखौबो बावगारथ'यो नङा होमबा होननानै रोंथाराखै सेसलै इखो आलु नायखौ लगायनाङामोन नैबे जानो हायाना बेनो होखाबाय नांलानो नांला बेनो थोबाय बेयाव बेखौ नांगोन ब्लेक फरेस्टआवनो बे मादों हासिंग्रा जायखि स्टिक जोबसिगोनलै जायगाया बियो बरन'दि उदालगुरि डिस्ट्रिक्ट आरो बाक्सा डिस्ट्रिक्टनि गेजेराव जि दैमा दङ बेयावनो आरोना जोंनि लकेलनि मानसिफ्राथ' बयबो सिनायखागोन ओमफ्राय जायफोर सिनाया बिथांमोननि थाखाय खोन्थाना होबाय आरोना जोङो ओमफ्राय बेसेबां माने बांद्राय मोनासिमबो थानो हाया नालाय जों हिन्जावफोर गोजा बेखायनो दिनै जोंनि लकेल माने आनसलिकआव फुटबल फाइनाल दं आरोना आं बेनि थाखायनो गुवाहाटीनिफ्राय न'आव फैदोंमोन माने फुटबल फाइनालखौ नायनो थाखायनो ओमफ्राय नै आङो फुङाव सिखारनानै साहा फुदुंबाय माने आनै सासे फैदोंमोन आरोना बेनि थाखाय फुदुंबाय आरो नै आंनि रेबिटआ मिटुआ ओरैबायदि डिस्टार्ब खालामबाय थायो बे थाबायनायाव जाग्रा आदार नागिरबाय थायो आरोना होनांगौ आरो जिबायबो बिस्किट मैगं थाइगं बे गावसोर जानाय होनांगौ आरो दसे दसे फैयो ओमफ्राय गाव बाहेरायाव थांफिनो ओमफ्राय थाब थाबनो आङो ओंखाम ओंख्रि संनानै लानोसै मानोना आंहा एसे थाब थांनांगौबो फुटबल नायनो प्लास बेयाव एसे खामानि दं नालाय खामानि एसे मावनानैबो होनांगोन ओमफ्राय नै आंनि फंबाय आरो फंबायनि लोगोफोरा ना बोनना होगासिनो आंनो बोरसिजों ओमफ्राय आङो मैगं खानो थाखाय फैदों ओमफ्राय बिसोरनि ना माबानायखौ नायदोंमोन आरो बेसे मोन्दों बेसे मादोंनो ओमफ्राय जेसे हायो थाब थाब संनानै रेडि जानानै थांसै नै आंनि रेबिटफ्रा एकदम खिथु खिथु खालामबाय थायो माबा मोनजागोनदां माबा होगोनदां होननायफोरबायदि ओमफ्राय नै आं मैथा मैगं खाबाय थाब थाबनो नाजों संनो थाखाय ओमफ्राय संनानै जानानै थांनोसै आइमोनाबो बेस्थ' बिसोरो गावनि खामानियाव ओमफ्राय आङो मैगंजों लोगोसे ओमफ्राय भाजि मोनसे संनो सानबाय आरोना थारुनजों ओमफ्राय पटल लेस्रा बिदिनो सयाबिन मिक्स खालामनानै आरोना जानला मोनलासो सङो आङो बारा मोजाङै संनो रोङा जास्ट मोनबानो जाबाय आरो जानो हाबानो जाबाय ओमफ्राय नै भाजिखौ संबाय संनानै बिथिं नाखौ मोननायखिनिखौ आङो सायनानै लाबाय आरो नाया बारा गैयामोन 7टा ना 8टाल'सोमोन फिसा फिसा नालाय दा बारा देराखै ओमफ्राय सायनानै लाबाय आङो ओमफ्राय
आइया मैथाखौ सायनानै होबाय आंनो ओमफ्राय नाखौ सायनानै सुनानै एवफ्रामनानै लानोसै बेनि उनाव बाखिखौ संलांबाय थानोसै सोर सोर फानलु सावनानै बाथोन देनाय मोजां मोनो आं बिराद मोजां मोनो बेखायनो माने फानलु नुनानै आङो थानोनो हायासै सावबाय बाथोन देनो थाखाय रुसुन बानलु ओमफ्राय जाब्रां होनानै बाथोन देनोसै आरो फारसेथिं दै गुदुं खालामनानै लानानै बेयाव मैथाखौ होबाय ओमफ्राय ना एवनायखौ होनानै होबाय होमबानो जाबाय एकदम सिम्पोल मैथा मैगङा जेबो माने झन्झट गैया जेबो प्रब्लेम गैया उसुबिदा गैया माने थाबनो जायो आरो बे मैगङा बेनि उनाव आङो नै जाब्राखौ मादि सावदों सामुसआव लानानै सावबाय आरोना सावाबो माने आं मोजां मोना बेखायनो सावनानै लाबाय ओमफ्राय बाथोनखौ देनानै लानोसै नै दानि गथ'फोर आयौ बुंबाबो जाया मबाइल एडिक्टेड मबाइल मोनाबानो ओंखाम जाया ओमफ्राय एकदम बेखौ जाया ओरैबायदि दुस्थु खालामबाय थायो माने आं मबाइल होआबानो ओंखाम जाया बिदि होननानै बुङो जोंहानियाल'सो ना गुबुननियाबो मिथिया खिन्थु आं गुबुननिखौबो साफा सानैखौ मिथियो गासैबो नंगौना नङा मिथिया खिन्थु जोंहानि बाबु ओरैबायदि बिदि माने मबाइल मोनाबानो ओंखाम जानो नागिरा ओमफ्राय जाखांनानै रेडि जानानै थांसै खेलायावनो फैबाय ओमफ्राय स्टार्ट जाबायानो फाइनेला दङमोन शिलं आरो चिरां दुवारनि गेजेराव नायलांबाय थादों ओरैबायदि मानसि फ्रि जनो थाखाय जायगायानो गैया ओमफ्राय जोङो स्टेजाव दसे सम थांबाय ओमफ्राय स्टेजावबो बिदिनो दसे थानानै ओमफ्राय जोङो माने बाहेरायाव ओंखारबोबाय आरोना दसे माने फुजानि दख'ना गोदानफोर फैनायखौ नायथिंनो होननानै ओमफ्राय एसे नायथिंबाय मा मोनो मा मोना सिख्लाफोरबाथाय आरो फुजायाव दख'ना गोदान नांगौ नङा होमबा मोजां फैयोब्लाबो बिदिनो दामानो बांद्राय जों बायनोनो हाया ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोनाबो माबायदि ओमफ्राय सोर मा दख'ना बायखो फुजानि मा गस्ला बायखो खोन्थाहर दे नै आं बिबार दख'ना ग्रीन कालारनि गोजा फसायदोंमोन आरोना खिन्थु मेरे पास बजट नहीं है इसके लिए तो इट्स बेटर टू लिव दख'ना नायथिं फैदो जों ओइ नै लायाबाले बिमाफोर दख'ना जानांगौ लांफायो साबो गथ'फोर दख'ना लाबाय होनलाय दिनैबो नायो इरखौ बांनाया दाय मोनजोब्बायथ' थांसै फायनानै लस जाबाय थ'इथि थांसै आइदेले बेनिफ्राय नै जों गामिनि आदैमोननि दखानावनो थांनानै आं ब्लाउस गांसे नायदोंमोन मोजां नांदोंमोन नाथाय साइजआनो आंनि थाखाय गैया मटि जाबानो बेनो प्रब्लेम गस्ला नागिरनानै मोना ओमफ्राय बिदिनो दखाना एसे फाखोरसे दख'ना नायथिंनानै जोङो गेमाव रिटार्न जाफिनबाय नै बे ब्लाउसखौनो जि मोजां नांदोंमोन आङो खिन्थु आंनि थाखाय जाया आरो नायबावदोंमोन खिन्थु मोजां नाङासै आङो बेनिखायनो जों गासैबो गिदिंनानै आरो फुटबल फारसे थांबाय
dandise somni bodo di bagian perjalanan nonton pada bodo menggen. Kukuralnya mu sana. Ada kemana ini berapa nih bu? Ini kalau mapung bawa man kukuralnya bikin pun apa hari kan dah apa? Ada real handsome versi. Ayo. Real handsome scene. Video nih real. Nunggu balen nunggu. Simani channel ke subscribe kelam nah, angin boyfriend ke. Boyfriend aja. Angin khasnya berper online ini channel ke subscribe kelam nah. Thank you. Thank you. Bye bye. Barang saudara-saudara itu mutiran. Sinai ke kiri ning थांमोना होनो. Dimakuchi. Refree ke होगोन. Ma? Bolo hai itu boleh. Kalau jadi motor ini pada cecil amatur Korea sih. Bolo theater biasa air lagi. Air. Mr. Nelson, would you please come up? Ladies and gentlemen, best player of today's match, Mr. Nelson Nangneng from Somer SC Shillong. And the best player award is presented and donated by Mr. Lwgwfwrjwng, President of All Bodoland Small Tea Growers Association in Borneo. Jumpa dengan ngobrol bahagia hari dengan ini awal hari gahaya lasi tulare boro paisa apa ini apa ini sui di pemboro dengan sim sampai kota sibai asal main apa ini bukti diri sui bisa jadi mana दा जोङो फिल्म नायनोसै गोदोर गोदोर लायो आयौ आं हालालै सेसखा आं फिल्म नायनोसै नै पर्दा खिथिबाय जाहां जादों जास्रायाखै ओमफ्राय खास बारसारानि खांख्राइ अफिसियेल ट्रेलार ट्रेलारसो खिथिबाय थानो नागिरदों ट्रेलारसोलै ट्रेलारसो ini sajen-sajenaबो आरो एक्ट्रेसआबो माथो अ नि एक्ट्रेसआबो गोथैबाय एक्ट्रेसआनि खांख्राइनि एक्ट्रेसबो फैदो आय फिसावा दा जोङो बिसोरनि फिल्मखौ नायनो एक्साइटेड ना नोंथांमोना नंगौना बेरसलि नंगौना आं नङा मस्त गोथै होयो फिल्मखौ नायनो एक्साइटेड ना एक्साइटेड रायलायदों